हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ बरायलायबाय नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो फोरमायनानै भिडिअखौ बानायबाय जायफोरा गाबोननि इउटुबार मिटआव फैगोन बिथांमोनखौ बुंबाय जायफोरा आंजों लोगोआव दङ बा साबस्क्राइबाराव दङ आंबो माने गाबोननो थांगोन इउटुबार मिटआव बे जुदि सोरबाफोर लोगोफोर फैयोबा कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट लिरनानै आंबो थांगोन होननानै जायफोर आंनि साबस्क्राइबार आंबो एसेबां गोदोर इउटुबारबो नङा बेनि थाखायनो भिडिअखौ बानायबाय जाहाथे नोंथांमोनखौ फंसेबाबो माथो होनो हागोन एसेबां रावजोंबो जों सिनाकिबो गैलाया बेनि थाखायनो बेखौ भिडिअखौ बानायबाय जाहाथे नोंथांमोनखौबो जायफोरा साबस्क्राइबार दोङो बा जिखिनि दोङो माथो होलायनो हागोन खोमा होननानै साननानै बेखौ भिडिअखौ खालामबाय जाहाथे जायफोर फैयो आरो फैगोनबा फैगोन होननानै कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हर जोंफोर एसे एनै लोगो मोनलायथोंसै जों एसेबां गोदोर माबाबो नंखाया भिडिअ बानायग्राबो जिहेतु बुंदों प्रकाश नार्जारि आदामोना फिसा फेनलाय माबाफोराबो साबस्क्राइबार थानायफोराबो थांनो हागोन होननानै बुंदों बेनि थाखायनो थांनो होननानै जोंबो लुबैदों बेनिखायनो खाथिबो जाहैबाय जायगाया रङियायाव बेनि थाखायनो थांगोन नंदों बेनिखायनो कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो अब्लाना जोंबो थांनो ओंखारलांनो हागोन बेखौनो बानायबाय आरो चेनेलाव नोंथांमोना जुदि गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो दा बिदिब्ला गाबोनो जायफोर थाङो जायफोर दोङो लोगो मोनलायसिगोन।